गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लानाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों जोंनि बिटिआर सरकारा मोनसे सावख्ला सरकार बिजेपिजों बायजानाय आरो प्रमद बर'आ बर'नि बड'लेण्डखौ फानबाय आरो 10 बोसोरनि एग्रिमेन्ट खालामनानै लाबाय होननानै जों आदा गर्जना बुंनाय आरो जोङो मिथिखागौ नंगौ बयबो नोजोरजों मिथिखाबाय रायजो राजाफोर। बिनिखायनो दिनैहाय गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन माबायावहाय थांगासिनो दङ, गुबुन गुबुन पार्टियाव थांगासिनो दङ। दिनैहाय आंबो जोंनि बर'नि माखासे राजनितिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय हामजायैनि थाखाय बबे पार्टियाव थांब्ला मोजां जागोन आंबो बेखौ साननाय दङ। सिगांनि समावहाय जे बिपिएफनि माखासे खामानि मावनायखौ मोजां मोनैयावहाय बिपिएफ सरकार थासेयावहाय सान्थि गैयैयावहाय गोबां मानसिफोराबो असान्थि जानायखाय बिपिएफखौ नागारनानै जे पिसिडिआरनिफ्राय लानानै आङो दिनैहाय नैबे सरकार दानायसिम प्रमद बर' सिएम जानायसिम आङो दिनैहाय सोरजों सान्थि सुक्ति जादोंमोन आरो सोर बायदिया दिनैहाय जोंनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय दिनैहाय सिफ जानांगौमोन गुबुनासो जानायनि सायावहाय आंनि गोसो गोरबोआबो गाबखांनायनि गेजेरजोंहाय दिनै आङो मोनफ्रोमबो बर'नि जे पार्टिजों आंबो गैथ'वा आरो आंबो गुबुनावहाय थांहांसो जानानै दङ। बबे पार्टिजों थांब्ला मोजां जागोन दा निउट्रेलाव दङ। नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बबे पार्टियाव थाङोब्ला आङो मोजां जागोन आरो जोंनि हारिनि थाखाय मोजां जागोन सानो नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। आङो दा निउट्रेलाव दंथ'यो। दिनै प्रमद बर'आ जोंनि बड'लेण्डखौहाय 10 बोसोरनि थाखाय एग्रिमेन्ट खालामबाय। गावखौ बुथारनानै सावजायो ना गावखौ नाख्रेबनानै एबा गावनि खर'आव गाखोनानै मोसायो बेनि थाखाय 10 बोसोर एग्रिमेन्ट खालामनानै लाखाबाय प्रमद बर'आ। बेखौ बुंदों आदा गर्जन एपिसिसिनि जेनेरेल सेक्रेटारि जे बिथाङा दिनै रोखायै जोंनि सिगाङावहाय बेखौ बुंनानै होबाय आरो दिनैहाय आनलाइक बिपिएफ आनलाइक इउपिपिएल बिसोरखौहाय मोजां मोनैनि थाखाय दिनै गोबां कंग्रेसावहाय लासैनो चिरां जिल्ला बाक्सा जिल्लानिफ्राय हाबनायखौ जोङो नुदों आरो दिनैहाय बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन हान्जायाव थांगासिनो दङ रायजो राजाफोर। जोङो दिनै बेखौ नुदों गावनि मासिनि थाखायनो गावनि बड'लेण्डखौ फानबाय होननानै एपिसिसिनि जे जेनेरेल सेक्रेटारि आदा गर्जन मसाहारिया जोंनि सिगाङाव बुंथिबाय। बिथाङा दिनै मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा खोनासं आरो आङो बबे पार्टियाव थांनानै इउपिपिएलनि अनगायै आरो बिपिएफनि अनगायै बबे पार्टियाव थांनानै खामानिखौ मावोब्ला मोजां जागोन नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। रायजोफोरनि अडियेन्सजों नोंथांमोननि आंनि गासै नायगिरिफोरनि अडियेन्सनि गेजेरजोंहाय एडभाइसनि गेजेरजों आङो सारिया जालि खालामनानै आङो उइदिन 1 मान्थनि गेजेरावनो बे मासनि गेजेरावनो आंबो मोनसे पार्टियावहाय स्ट्रं पार्टियावहाय एक्टिभ रल लानानै खामानि मावनो सानदों रायजो राजाफोर। दिनैहाय नोंथांमोना आदा गर्जना मा बुंनो हास्थायदों बेखौ नोंथांमोना खोनासंदो। पकेट जयनिं हाबाफारि लानायनि गेजेरजों मा बुङो? गमामायैनो बियो पकेट जयनिं कंग्रेसनि थाखाय जोङो हालोम हैलोम रायजो राजानि फैसाखौ थगायनानै थाइसे थाइनैजों बुरखायनानै बेबायदि गुरलाब जोङो जयनिंखौ जोङो सानाखै। जोङो खोब इक'नमिक्स बे हादोरा अर्थ बेबस्थायाव गोग्लैसोनानै दङ। बे हादोरा गेस टेंकि बायनो हाला, बे हादोरा दालि संख्रि फानलु बायनो हाला, गाइखेर बायनो हाला, गासैयावबो जिएसटि बारायनानै होजोब्बाय। दा बेखायनो जेसे हायो एसे खम खरसाव रायजो राजाखौ सिबिनो थाखाय हादोरखौ सिबिनो थाखाय जोङो दिनै नैबे अन्थाइबारि बेंटलनिफ्राय जोङो बे पकेट जयनिं प्रग्रामखौ जोङो स्टार्ट खालामबाय। दिनै आङो खोब गोजोननाय मोनदों। बे चिरां जिल्लानिनो आंजों दङ गाहाय नेहाथारि फंबाय अमिय आरो बे ब्लकनिनो आफादगिरि फंबाय एनस आरो बे गामिनि खाथि खालानि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिथांमोनहा दिनै दले बले जोङो बिथांमोना कंग्रेसाव हाबनायखौ नुनो मोनदों। आङो एपिसिसिनि जानानै गासै रायजो राजानिसिम बिथांमोनखौ बरायदों जे बिथांमोना दिनै कंग्रेसाव हाबबाय। कंग्रेसनि जानानै बिथांमोना हारि आरो हादोरखौ सिबिसिगोन। ओंखायनो आंहा खोब गोजोननाय मोनदों। आङो बेखौनो बुंनो सानदों दिनै बे पकेट जयनिंआ जोङो आनलाइक इउपिपिएल आनलाइक बिपिएफ
बिथांमोना हालोम दैलोम 1 लाख 2 लाख पेन्डेल बानायनानै खुंनायाव रायजो राजानि थाखाखौ दैयाव बाहायनायनि अनगायै जेबो गैया दा जोङो बे जास्ट स्टार्टिंल' जोङो बे चिरां जिल्लाखौ जोङो टारगेट खालामदों कमप्लिटलि चिरां जिल्लाया 2024 सिगां बे कंग्रेसनि मोनसे गेदेरथार आड्डा जागोन खारन बे चिरां जिल्लाया बेखौ बुजिबाय जे मोनसे समाव आन्दोलन होनबानो बे चिरां जिल्लानिफ्राय गुरलाब रायजो राजाफ्रा गिदिर गारि मथर लानानै नो बडलेण्ड नो रेस्ट डिवाइड आसाम 50-50 होनग्रा प्रमद बर'खौ सान्दुं अखा मदद होग्रा बे ओनसोलनिफ्रायनो थाङोमोन नाथाय प्रमद बर'आ जेब्ला गावनि गाज्रिनि थाखाय गावनि CM पदनि थाखाय BJPजों RSSजों बिथाङा जेब्ला सुक्ति खायो बर' हारिखौ फाननानै बर' हारिनि दाबि दाबाखौ फाननानै बडलेण्डखौ फाननानै बिथांमोना गोसोआव खोब दुखु मोनबाय बिथांमोना गोसोआव फोथायनो गोब्राब मोनबाय बेखायनो बिथांमोना दिनै UPPL खौ फोथायनो गोब्राब मोनदों आरो बिथांमोना UPPL नागार दिनै BPF नागार दिनै कंग्रेसआव दले बले फैजेननो हमबाय बुंनो थाङोब्ला नोंथाङा मोनसे समनि बा मोनसे समावहाय बडलेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय बिराद सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन दिनै मानो बेखौ गारबोनानै कंग्रेस दोलोआवहाय हाबनानै खामानि मावलांनो सानदों नोंथाङा नंगौ बाथ्राया बयबो बेखौनो सानदों जे गर्जन मोसाहारिया मोनसे समाव जबरदस्त आन्दोलनकारिमोन NDPजों सेर थाफानानै एबसुजों लोगोसे थाफानानै दिनै नोंथाङा आनसलिक दल UPPL रिजनेल दल BPF खौ नागारनानै कंग्रेस मानो खालामदों खारना सिम्पल रायजो राजाफोर आं नोंथांमोननो दिनै खोन्थानो दिनै नंगौ हाग्रामा बिथाङा बोलोगोरा मासे मैदेर बादिमोन मैदेर मावनो हायै मा दङ फ्राय गासिबो खामानिखौ मावनो हायो नाथाय दिनैनि पलिटिक्सआव दिनैनि थासारियाव जोङो नुबाय हाग्रामा बिथाङा जेसेबांखि गोसो गुवार जेसेबांखि गोसो गेदेर जेसेबांखि मोजां मानसि जाया मानो नाथाय बिथाङा BJPजों मैदेरनि आथिङाव उननि आथिङाव लहानि जिनजिजों खाजानाय बायदि हाग्रामानि थोंसे आथिङा खाजानाय दा बिथाङा जेखि मावनो लुबैया हारिनि सिबिनो सानब्लाबो बिथाङा दिनै बिथांनि साननायफोरा जाफुंला ओंखायनो दिनै BPFआव अर्थात हाग्रामाजों थाफानानै जे माबा मोनसे हारिनि हाबा मावनो हागोन बडलेण्डनि सिमां नुनो हागोन आं बेखौ सानाखै फारसेथिं दिनै UPPLजों आं मानो थायाखै खारना बेनो दिनै प्रमद बिथाङा जों ज' आन्दोलन खालामदों ज' कर्ट कासारि गादों ज' नेशनेल हाइवेआव जोङो गारि होबथादों जोङो ट्रेन होबथादों आरो बिथाङा बुंदों गिलौ बालौ गावनि हब्रा गारांजों जे जिबनाव आङो दिनै मा मन्त्रि मा EM मा MCLA आङो गावब्राबो जाया बडलेण्ड मोनाबा नाथाय मैया दाखालिसो तामुलपुराव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रमदनि सिगाङावनो आरो दिनैनिफ्राय बर' जाथिया एबसुआ बडलेण्ड बिला बडलेण्ड मोनला बडलेण्ड जाला जेब्ला होनो बिथाङा जेबो होनाखै दा आं मिथिबाय जे प्रमद बर' बिथाङा 10 बोसोर BJP RSS अर्थात हिमन्त बिश्व शर्माजों सुक्ति खालामदों जे नोंथांमोना आंखौ BTR सालायनो होनांगोन आंखौ BTRनि CM बानायगोन बेनि रिटार्नाव नोंथाङा आंखौ सोबायो ना जोयो ना बुयो ना सावजायो ना एवजायो बाहाय प्रमद बर'आ जेबो बुंनांगौ गैया अर्थात प्रमद बर'आ बर' हारिखौ फानबाय आन्दोलनखौ फानबाय बर'नि आन्दोलनखौ फाननानै दिनै बिथाङा CM जादों बावहाय गर्जन मोसाहारिया UPPLजों थानानै अर्थात UPPL जानानै आंहा बाहाय गोजोननाय गैया बेखायनो आङो दिनै उदां दाउ आङो कंग्रेसआव फैनानै धर्म निरपेक्ष गणतान्त्रिक बे भारत हादराव दिनै 75 बोसोर जाबाय नैबे 15 बोसोराव उदां भारतआ बे उदां भारत 75 बोसोरनि गेजेराव कंग्रेसआनो शासन खालामदों इन्डियाखौ 53 years 53 बोसोर कंग्रेसआनो शासन खालामदों भारतआव मा जादों मा जायाखै गिदिर इउनिभार्सिटि गिदिर IIT IIM आरो बेबायदिनो गिदिर माबा मेडिकेल कलेज जानांगौ दिनै कंग्रेसआनो बानायदों ओंखायनो आंहा कंग्रेसआव हाबनायाव कंग्रेसआव जानायाव लाजिनाय गैया बरंस गोगानांगौसो दङ बेखायनो आं दिनै बर' आंनि बिदा फंबाय आइ आफाखौ दिनै आखाइ गुरै आखाइ खबजोबनानै खावलायदों नोंथांमोनाबो दले बले कंग्रेसआव फै जों हारि आरो हादोरखौ सिबिगोन आरो बेजोंनो जोङो सानसे बडलेण्डखौबो मोनफुंगोन नोंथाङा सानो नामा प्रमद बर' बा UPPL सोरखारा BJPनि सावख्ला बायदि जानानै दङ प्रमद बर' UPPL सरकारा BJPनि सावख्ला खाथार एखेबारे कन्ट्रेक्ट खालामनाय कन्ट्रेक्टआ बेनोमोन जे आंखौ गभर्नमेन्ट दाहोदो नोंथाङा मा लाङो लां आंनिफ्राय बिदिनो 16टा डिपार्टमेन्टखौ हरबाय गासिखौबो हरजोब्बाय जेबो गैला
आरो गाबोन समफोर जुदि 6टा जनगोष्ठी एसटी जायोबा प्रमदा मा बुंगोन प्रमदा जेबो बुङा आरो 6टा जनगोष्ठीया जुदि एसटी जाबायबा हमनानै लादो नोंनि बे बड'लेण्ड बिनायनि सिमाङा सिमाङैनो थाबाय आरो बिब्लाबो मोनब्लाबो जेबो लाब गैखाला दा खोब गाज्रि एक्चुअली सावख्ला सरखार प्रमद बर'आ मोजां बेगदार नङा बिथाङा दिनै बर' हारिनि बेगदार जानानै रायजो राजाया सानदोंमोन बिराद मोजां बेगदार नाथाय बिथाङा आगसिजोंबो जोसन होयो आगदाजोंबो जोसन होयो खालि जोसोनोल' प्रमद बर'खौ ओंखायनो दिनै प्रमद बर' बिथाङा आंनि मथे बियो एक्चुअली सारेन्डारसो जानांगौ आरो नङाब्ला हाथाबा बिथांमोना UPPL आरो BPF जों ज' जानानै एक्चुअली गभर्नमेन्टखौ दानांगौ गोबां मानसिफोरानो बुङो UPPL BPF ज' जादों जेनेबा बर' हिसाबैथ' आलदा आलदा जानानै दङ ओमफ्राय ज' जायोब्ला BJP निफ्राय प्रमद बर' बा हाग्रामाखौ गोबां मानसिफ्रानो बुङो सासे नङा सासे बिसोरखौहाय खानानै दोननाय बायदि खालामगोन आरो बिनि सायाव मा बुंनो सानो बिदि नङा UPPL आरो BPF आ दिनैनि दिनाव आं जुदिও कंग्रेस आं हारिनि गोथार इन्टारेस्टआव बुंनो सानदों बाहाय दोनखोमानाय आरो बाहाय जेबो फाजानाय गैया आं बेखौ गियाबो सोर पावाराव फैयो सोर पावाराव फैया बेजों फाजानायबो गैया जोंना स्ल' एन्ड स्टेडि विन्स दा रेस कंग्रेसना आरो जेरेखम माबा खुसुंजों सेसाजों दावहा नांनाय बायदि जोबनायाव खुसुङासो देरहाहैदों दा कंग्रेसआ बेबायदि आरो जोङो रावनिबो राजा जानायखौ बाहाय खुनु फाजायाबो हिंसाबो जाया बर'नि गोथार इन्टारेस्टआव आं बेखौनो बुंनो सानदों एक्चुअली UPPL आरो BPF आ जुदि दिनै ज' जायोबा बिथांमोना BJP खौ जोगारनो हायो आरो बिनिख्रुइ देरसिन हाथियार दिनै जेबो गैया खारन BJP खौ नोङो फास फैसाबो फोथायनो हाया BJP आ दिनै ट्राइबेलखौ जाजोबगोन बर' हारिखौ एवनानै सावनानै जागोन मानो होनोबा दिनै हिमन्त बिश्व शर्माया दिनै सासे एसामिस शभिनिस्ट बिथाङा गावनिखौल' सानगोन बिथांमोना बोरै आसामखौ रैखा खालामनो बेखौसो जिंगा सिबाय थादों दा बेखायनो NDP खौ फोजोबनो हानायाव एबसु खौ फोजोबनो हानायाव BLT खौ फोजोबनो हानायाव हिमन्तआ गोजोननाय दङ आरो बावहाय बड'लेण्डनि बाथ्रायाथ' गोजान दा बेखायनो हारिनि गोथार इन्टारेस्टखौ नायोबा एक्चुअली प्रमद बर' आरो हाग्रामा बिथांमोना ज' जानानै एक्चुअली BTC खौ सालायनांगौ अब्लानो BJP हारसिङै गोजान जागोन आरो बर' हारिया एटलिस्ट मोनसे रोखोमनि रैखाथिखौ मोनगोन बे एखेबारे 100% सियर आरो बेखौ जुदि खालामाबा बाहाय जुदि एसे कमप्रमाइस खालामलायाबा सानैबो जुदि एसे आखाइ फोलावलायाबा बर' हारिया खैफोद आं बेखौ मिन्थिगौ मोनसे आउट कुइसन साननैसोनि उनावनो दिल्लीयावहाय बनसुनिफ्राय रेलि होनो थांदों आलादा बड'लेण्ड सोरजिनि थाखायनो बिनि सायाव मा बुङो आंबो सानदोंमोन सासे आन्दलनकारि हिसाबै UPPL आ गभर्नमेन्ट दाथों सोरबा NDP नि फेरेंगा बिथांमोनहा सोरबा NDP नि सावरायग्रा बिथांमोनहा सोरबा NDP नि गोविन्द बिथांमोना बा लरेन्स प्रमद बिथांमोना गोबां बोसोर आन्दलन खालामबाय सरकाराव थाथों सरकारखौ सालायथों आंबो सानदोंमोन गोबां BTR नि दफाफोर जाफुंनांगौ होनदों बिथांमोना आंबो बेखौनो लुबैदोंमोन नाथाय दिनैनि प्रेजेन्ट सिटुएसनाव बर'नि थासारिया ओरैबायदि खैफोद गोनां दिनै 16टा डिपार्टमेन्टआ दिनै आसाम गभर्नमेन्टआ लांबाय थारमाने बै समनि गोदोनि जे अबस्था बे अबस्थाया फैफिनसिगोन हा हुनि बेलायावहाय अफिस आदालतनि बेलायावहाय रावनि बेलायावहाय दिनै जोंनि BTC नि गोबां नन प्रभिन्सियेलाइज स्कुलफोरखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ होनदों बेखौ प्रभिन्सियेल खालामनाय गैला बेखौ सरकारिकरन खालामनाय नंला जोङो बेखौ बाद होबाय दा गोबां खहा दङ दा बेखायनो आं सानदों नोंगौ जोङो आन्दलनकारिफोरनि इन्टारेस्टआव बिथांमोनखौ सनमान होनानै 5 बोसोरखौ जोङो नेनांगौ आंबो सानदोंमोन नाथाय UPPL नि जे गोहो गोलोन्दां दिनै दैदेननाय प्रमद बर'नि जे गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि सासन बेखौ नायोबा इमिडियेटलि दिल्लीयाव थांनांगौआ नंगौ आङो दिनै बनसुनि मेम्बार नङाब्लाबो आरो सानसुमामोननि टिमाव गैयाब्लाबो आं आसा खालामो बिथांमोननि दिल्ली जाथ्राया साक्सेसफुल जाथों आरो बे जागायजेननाया मोनसे मोजां जागायजेननाय जाथों आरो बर' हारिनो फिर मोनसे मटिभेसन होथों होननानै आङो आसा खालामदों जोङो सिगांनिफ्राय नुनो मोनो जे बर'नि जिथुनाखि आलादा रायजो सोरजिनि दाबि बे दाबियाव खौसेयै बा हारि खौसेयै हिसाबै मालाबाबो डिमान्ड खालामनाय जायाखै आरोखि दाबो एखे नुदों दाबो आलदा बेबायदि जानाय नुदों बिनि उननि फिथाइया मा जागोन रिजाल्टआ मा जागोन बर'आ मोनसे ओरैबायदि हारि गावनि आथिङाव गसंनो हायै हारि बर'आ हारि हिसाबै गरिबानो बांसिन माहाजोना साफा सानैल' दङ दा बेखायनो जोंनि न'खर दानाय जोंनि समाज बेंनायनि परिबेसा खोब लरग' लरथ' आरो एक्चुअलि दुरबल दा बेखायनो बेबायदि थासारियाव हारि हिसाबै खोब गिनांगौ आरो जोङो थाइसे थाइनै थाखा नुब्लानो 100 थाखा 500 थाखा 1000 नुब्लानो
जोङो गासैखौबो बावजोबो दा बेबायदि सेन्टिमेन्टखौ लानानै नोङो हारि सिबिनो हाखाया हारि सिबिनो हाया आं बेखायनो बेखौसो लुबैदोंमोन जायफ्रा दिनै हारिनि सेन्टिमेन्टआ बिथांमोननि खर'आव हाबबाय जायहा दिनै मिथिगौ जे बर' हारिखौ फोथांनोबा खोब खस्थ' खालामनांगौ जायहा दिनै मिथिगौ जे बिथाङा दिनै हारि सिबियाब्ला गाबोननि इयुना आरो गाज्रिसिन जागोन आं एटलिस्ट बे बिथांमोनखौसो लुबैदों गसंथानो थाखाय जेनहां मोनब्लानो खारदोलै होनग्रा बे अयभासखौ आं गारजानो लुबैदों दिनै प्रमद बर'आ बेखौनो खालामदों मिथिगौ बियो गावनि मावनाया गाज्रि होननानै थेवब्लाबो मानो आखाइ हमखो बिजेपिजों दिनै हाग्रामा बिथाङाबो मिथिगौ जे आं मावनो हायाखिसै आं मावनो लुबैदोंमोन मानो बेबायदि पर्यायाव लाबोखो बिथाङाबो जेब्ला पावाराव दंमोन बड'लेण्ड जाया बड'लेण्ड मोना बड'लेण्ड नाङा होननाय दा बेफोर जोंनि लिडारफोरनि माखासे आखु दा फंबाया जेरै सोंदों जे जोङो मालाबाबो खौसेयै बड'लेण्ड बिफेराखै पिटिसिआ बिब्ला एबसुआ जेंना गसङो एबसुआ बिब्ला पिटिसिआ जेंना गसङो आरो एबसुआ बिब्ला बिएलटिआ जेंना गसङो बिएलटिआ बिब्ला एबसुआ हेंथा जायो दिनै बनस'आ बिनो नागिरदों सोरबाया हेंथा जादों बे जोंनि बै समनिफ्रायनो मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव सोमजिनाय मोनसे गाज्रि मोनसे आत्मा दा आं बेखायनो खावलायनोसो नागिरदों पावाराव थानायखौबो जुदि बनस'आ गमामायैनो बड'लेण्डखौ बिनो थांबाय बा बिहैथों बेबायदिसो आरो खारन बड'लेण्ड मोनोबा आंहाबो मोजां जागोन आरो जोंनि इयुननि फिसा फिसौनि थाखाय मोजां जागोन दा बेबायदि आत्माखौ लानानै जोङो आवगायबोयोब्लासो जोङो बड'लेण्डखौ मोनगोन नङाब्ला सासे बियोब्ला सासे हेंथा जायोबाथ' बेथ' साधारन एखेबारे गोसो थौले हारि अनफावरि नङैफोरनि मोनसे सानस्रिसो बियो जुदि हारिखौ सिबिनोब्ला जोङो माखासे जिनिसखौ बावगारनांगोन माखासे जिनिसखौ जोङो सेक्रिफाइस खालामनांगोन बेखायनो आङो होनबाय थादों जे बर'फ्रा जोंनि साननाय हनायखौ सोलायनांगोन मावनाय दांनायाव गोसो होनांगोन बेफार बानिज्यखौ गोसो होनांगोन आरो फरायनायखौ गोसो होनांगोन गोदोनि एखे सेमथा लेमथा हलार भाइ मला एखे साथ्रफोरखौ लानानै रायजो राजा एखे लैहोर गिर्जाब आन्दलनखौ जोङो खालामनाय नङा एबारनि आन्दलननि स्टाइला एसे आलादा जागोन दा बेखायनो इन्टेलेक्सुयेल बर'फ्रा मा डाक्टार मा इन्जिनियार मा अफिसार जेखि केटागरियाव थाया मानो बड'लेण्ड बिनायाव टेकनिकेलि नोंथांमोना मदद होयोब्लासो बे बड'लेण्ड दाबिया जाफुंगोन नङाबा जाफुंनाय नङा ओरैनो बिनायनि नामाव बिनायल' जागोन